आरो जोङो थैस' थांस' जोङो UPPL आव जिउ मोदोम गोसो होनानै खामानि मावबोदोंमोन जोङो खामानि मावबोदोंब्लाबो जोंखौ बिथांमोना जोंखौ माब्लाबा मोजां मेगनजों नायाखै जायनि थाखाय जोङो दुखु मोननानै गोसो सिङावल' थायोमोन नाथाय जोङो सुजुग आरो सुबिदा मोननायनि जाहोनाव जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव जा सारखौबो थगायबाय गासैखौबो थगायजोबनायनि थाखाय जोंबो दुखु मोनफानानै जोंबो सांग्रां सारनि दैदेननायावनो जयै फैनानै दिनै BPF हानजाखौ जों सापर्ट होनो फैबाय। खाथियाव MLA इलेक्सन फैबाय थाबाय गेजेराव मास मोनसेल'सै बे MLA इलेक्सन फैनाय लोगो लोगो दिनै गोबां माखासे लाइमोनफ्रा दिनै माने UPPL हानजाखौ नागार दिनै BPF आव जइन जागासिनो दङ आरो खायसेबा दिनै BPF खौ नागारनानै दिनै UPPL आव जइन जागासिनो दङ। दा बाथ्राया नैबे जोङो माने जेब्लानाखि समा फैयो समा जेब्ला फैगोन थासारिया जेब्ला फैगोन अब्लानो बेफोरबायदि माने समजों लोगोसे मानसिफ्रा खारफायो थासारिजों लोगोसे मानसिफ्रा गोरोबफानो नाजायो। सिगांनि समाव UPPL सरकार दंमोन दा UPPL सरकार थानायखाय माने गासैबो माने जोंनि माखासे मानसिफ्रा BPF खौ नागारनानै UPPL आव जइन जादोंमोन। दिनैनि थारिखआव जों नुबाय दाना आरो UPPL नि माखासे कर्मि कर्ताफ्रा दिनै नागार दिनै BPF आव जइन जाफैबाय नङा होमबा जों नुदों चिराङावहाय हान्जासे माखासे आं इन्टारभिउआवबो होखाबाय हान्जासे दिनै मानसिफ्रा माने डक्टर सांग्रां ब्रह्म बे बिदानि माखासे हान्जाफ्रा बिथांमोना दिनै फर्मेलि BPF आव जइन जाफैबाय आरो बिथांमोना BPF नि आदर्श नितिखौ मोजां मोननानै BPF आव थानानै माने खामानि मावलांनो होननानै बिथांमोना फैबाय आरो बिथांमोना गोबां माखासे अभियोगबो होदों जे UPPL आव थादोंब्ला बिथांमोना थासोमनानै थादोंमोन मानोना थानाय समाव बिसोरखौ खुनु पात्ता होआखै ना पात्ता खालामदों बिथांमोनखौ खुनु गुरुत्व होआखै जायनि फलाव बिथांमोनहा दिनै BPF जों थानांबाय बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट खालामनानै होदों आरो फारसेथिं जों नुदों UPPL आ दिनै फुरा दोलै नोगोरै रिलि खालामदों नङा होमबा बाइक रिलि खालामबाय थाबायनाय रिलि खालामबाय कार रिलि खालामगासिनो दङ दा माने जों नुगोन दिनै जोंनि BPF आबो बुंदों BTC आव गासै मोन 15 समस्ति दङ MLA समस्ति दङ आरो बे मोन 15 MLA समस्तियावहाय BPF हानजाया गासिखौबो दखल खालामजोबगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। फारसेथिं UPPL निफ्रायबो बिथांमोनाबो खोथा होदों जे UPPL आ एबार MLA इलेक्सनावहाय BTC आव थानाय जेनेखि मोनबा समस्ति बावहाय माने UPPL आ दखल खालामगोन होननानै बिथांमोनाबो खोथा होदों। दा जोङो सोरनि खोथाखौ जों सोर लागोन बाट जोंनि रायजो राजाफ्रा जोङो बांद्राय जोङो जाम्बा जानो नांला जों बांद्राय थगायजानो नांला नोंथांमोना बयबो मिथिखासिगौ बुजिनांगोन बाथ्राफोरखौ नोंथांमोना जायखि थाया माने आं मोननैल' आपिल खालामनो लुगैयो स्टेटआव जेखि जाया मानो BJP सरकार फैथारनांगौ आंनिफ्राय आरो आं मानोना BJP सरकारखौ फैजानो लुगैयो मानो गोबां खोथा दङ BJP सरकाराव खारन बर'फोरनि गेजेराव दिनैसिम बेसेबांनाखि सुक्ति खालामदों सोरनि थ्रुआव जादों BJP गभर्नमेन्टनि थाखाय जादों BJP सरकार थानाय समाव बर'नि गेजेराव सुक्ति जाबोबाय थादों स्टेटआव BJP सरकार थानांगोन आरो हायोबा सेन्ट्रेलावबो BJP सरकार थानांगोन नङाब्ला मिथिबायना नङाब्ला नै नोंसोरखौ साग्लोबजोबनोसै नोंसिनि जायगा नोंसिनि हा नोंसिनि बहाबा कास्ट लेन्ड थानाय नोंसिनि बहाबा माने ग्रेजियार लेन्ड थानायनो सरकारि हा लांदां थायोब्लानो बे सरकारि हा लांदाङाव बिथांमोना लासै एब्रेनानै थुबुर जानानै थागोन आरो बावनो हाबनानै थागोन आरो बेनिफ्रायनो ओंखारनानै नोंनि आंनि गासिबो गामि सिं हाबनानै बिसोरो बे बेफार फालांगि खालामहैगोन बेबस्था खालामहैगोन आरो लासैनो दखल जाजोबगोन आरो आं खुनु बिसास गैखाला आङो BTC-खौ जोङो बिसोरनिफ्राय जों बासायनो हागोन होननानै आं जिबनावबो आं फोथायनाय गैखाला आंनि फोथायनाया गोमालांबाय आरो आं दैदेनगिरिफोरनि सायावनो आं फोथायनाय गैला बिसोरखौ होबथानायनि बेलायाव मानो आंनि मोन्दांथिफ्रा ओरैमोन जेन' जायखि सरकाराव फैयाथों मानो फैदों आंहा बुंनांगौ गैया बयबो फैनो हायो फैनांगौ जायफ्रा माने मोजां मावगोन बिथांमोनखौनो माने पाब्लिकफ्रा अनगोन मदद खालामगोनथ' दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि सुरक्षाखौ जोंनि रैखाथिखौ जोंनि माखासे सरकाराव थानाय मानसिफ्रा मावबोआखै थांनाय 5 बोसोरावबो मावाखै थांनाय 17 बोसोरावबो मावाखै आरो दा जेनेखि दा सरकाराव जिरायदों बिथांमोनाबो मावगोन ना मावा एसे साननांगौ फैबाय आरोखि खारन दिनैसिम जोंनाव गोबां मानसि हाबसोनानै थाबाय आंनिफ्राय आपिला बेनोमोन सरकारनिसिम जे जायफोराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक माखासे हाफोर दङ आरो सरकारि कास्ट लेन्ड हाफोर दङ जों बैफोर हायावनो
जोङो सरकारि माखासे अनुस्थान गिदिर गिदिर जों अनुस्थानफोरखौ जोङो माने फसंनांगौ गायसननांगौ अब्लासो जों बिसोरखौ अट'मेटिकलि गावसिनि जायगायाव थिनहरनो हागोन ना दिनै बिथांमोना फैबाय थाफैबाय 5 बोसोर थाफैबाय 10 बोसोर थाफैबाय जोंहा हा गैया जों बेनिखाय होननानै बुंगोन आरो नों बोसोरसे थाबानो जुदि भटार कार्ड मोनोब्ला थानो जुदि मोनबानो जुदि भटार कार्ड बिथांनो होयोब्ला रेशन कार्ड होयोब्ला सोर थाफैया जानो बयबो थाफैखागोन दा बेबायदि थासारिया जोंनि बिटिसिआव जागासिनो जादों आरोखि दा बेनिखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों आंहा बिजेखौ रावखौ बुंनांगौ गैया खिन्थु आंनि गासिबो पलिटिकेल हान्जाफोरखौ आङो लुबैयो जे जेब्लायबो बिटिसिआव गावनि माखासे थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनो नाजा आरो जाय सिखावै जोंनि गेजेराव हाबनानै जोंनि जायगायाव हाबनानै न' लुनानै थाहैदों आरो जोंखौ दावराव दावसि खालामदों बिथांमोननि सायाव सरकारा नोजोर होनांगौ सरकारा मावाबा खुनु प्रानि राव बाहाया डाइरेक्ट स्पस्ट खोथाखा बाहाय नों हाइकर्टआबो अर्डार हरगोन सुप्रिम कर्टआबो अर्डार हरगोन खिन्थु जोंनि सरकारि मानसियासो मावाबा सामान्य बे भट बेंकनि थाखाय जुदि मावाब्ला बिपदा फैगासिनो दं आरोखि जोंनि बिटिसिआवबो स्पस्ट खोथाखा बे खुनु लुकासनफ्रा गैया रायजो जादोंमोन ओंखायनो आं बुंगोन दिनै बिजेपिआ जेरैबायदि इनिसिएटिभ लादों स्टेटआव ओंखायनो आं मस्ट वेलकाम खालामो बिजेपिखौ स्टेटआव बिजेपिआ जेरैबाबो सरकाराव फैनांगौ एकदमबारे स्पस्ट खोथाखा स्टेटआव आङो खुनु दस्राखौ सरकाराव फैनायखौ आं लुबैया बिजेपिआनो सरकाराव थानांगौ थानानै माखासे जेरैबायदि इनिसिएटिभ लादों माखासे गोबां लाइमोनफ्रा दिनै थाइसेबो फैसा होनाङालासिनो दिनै साख्रि बाख्रि मोनगासिनो दङ स्टेट गभर्नमेन्टआव आं बिटिसिखौ बुङाखै बिटिसिआव मा जादों आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआव दिनैसिम खुनु थाइसेबो रां होआब्लानो साख्रि बाख्रि मोनगासिनो दङ दै जेनुइन मोनगासिनो दं नङाबा जोंनि बर' फिसाफ्राबो सोरबा एपिएससि जानाय नङामोन एपिएससि मोननाय नङामोन जोङो जायफोर थाखा होयो बिसोर मोनगौमोन खिन्थु दिनै बे जायाखै मोजां मोनदों आङो ओंखायनो बिजेपिआ थानांगौ आरो बिजेपिआ दा माखासे बायह्रा गथ'फोरखौ हाथाव खालामदों बिथांमोनाबो मस्ट वेलकाम ओंखायनो बिटिसिआव नायनोसै सोर एलायन्सआव थायो सोर बिजेपिजों थायो सोर मारै थायो बेखौ नायजा होनानै रायजो नोंथांमोना भटखौ होबानो जाबाय दिनै इलेक्सननि समाव ओरै बारनाय ओरै बारनानै नोंनि गावनि गन्थंखौ हानानै लाब गैया होननानैसो आं सानो दिनै गोबां मानसिफ्रा फिनज्राब मोख्राफोरबायदि बारलायबाय थादों आरोखि जुदि नोंथाङा बारफेराखैबा बे खोथा उनाव किन्नै गोदान सरकाराव बारदोंबा नोंनि थाखाय मस्ट वेलकाम बुंनांगौ गैया आरो खिन्थु सोरबाया सिगाङावबो बिपिएफ दाख्लै सरकाराव इउपिपिएल जानायखाय इउपिपिएलजों बारलायबाय ओमफ्राय दाना बिपिएफआ सरकार जालायबाय आरो दाना बिरादनो इउपिपिएल दाना नों बिपिएफआव बारफिनलायबाय ओरैबायदि फाग्ला मानसि आरो बेफोरबायदि मानसियासो बिराद गिदिर खोथा बुंबावो मोनथिबाय गोरा खोथा बुंबावो गिदिर बाथ्रा बुङो आरोखि दा जोङो मानसिफोरखौ जों सिनायनो रोंनांगौ दैदेनगिरिफोरखौ जों सिनायनो रोंनांगौ आरो जोंनि सेफटिया बोरै जामारगोन सोर खालामागोन जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ नायनांगौ आरोखि आं बेखिनि आदेरखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थेंक इउ गासै माने चिरां दुवार नि सेंग्रा जोहोलावफोर बेजों लोगोसे माखासे गारजेन बिथांमोन जों जयैनो खौसे जानानै दिनै बिपिएफ हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय हान्जाखौ जोङो सापर्ट होनो होननानै सिगाङावबो जों सापर्ट होबोनायजों लोगोसे आरो दायो जोङो फर्मेलि जयेन जानानै जोङो मैखोम खामानि मावनो 14 चिरां दुवारखौ जोङो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै देरहासार होनो थाखाय जों फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो मोनब्रै समस्तिनि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन देरहाहोनानै जेन जोङो 31 नं सिडली समस्तिखौ देरहासार होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों जानो हागौ नोंथांमोननि मददगिरिफोरा गोबां खाबुबावदों बिथांमोनखौ मा खावलायहरगोन बिथांमोनाबो फैगोन बिथांमोनाबो माखासे टेकनिकेल उसुबिदा आरो बिथांमोना माखासे सानस्लाबनो हायियाव बायदिसिना एसे माबायाव बिथांमोना थाथ'दों बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों जोंनो सम होबाव जोङो साननै सानथामसोनि उनाव बा बे सप्तासेनि उनाव जोङो मोजां मोनसे डिसिसन लानानै जोङो माने सावरायनानै नोंथांमोनजोंनो गोरोबफागोन जोंहा बिथांमोना बेबायदि बुंदों जों निस्सय आसा खालामो बिथांमोनाबो बे खम समनि गेजेरावनो जों गोरोबफैनानै खामानिखौ मावगोन नोंथांमोन ओंखारबोनायनि उनाव इउपिपिएलनि कन्डिशना माबायदि जागोन होनना सानो 14 चिरां दुवार हिसाबैथ' जों ओंखारबोबाय हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपनि माखासे दैदेनगिरि हान्जा बिथांमोना फैबाय हिसाबै आरो जोंजों लोगोसे गोबां आरो फैबावगोन आरो जोङो माखासे समाव सम गैयिनि थाखाय जोङो सप्तासेल' सम मोन्दों होननानै जों बुंनो हायो जों बिपिएफखौ सापर्ट होफैनाया बै समावबो थांनाय बिटिसि इलेक्सन समाव बिनि थाखाय जोङो माखासे खामानि मावस्लाबनो हायाखै रायजो राजाफोरखौ जोङो बुजायख'नो हायाखै माब्रैनि थाखाय मा जाहोननि थाखाय बोरै जोङो बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होफैदों बिनि थाखाय जोङो बुजायख'नो हायियाव निस्सय जोङो एसेबाबो खमि जानानै जोङो 430 भटआव जेननो गोनां जादों बेखायनो
एबार जोङो रायजो राजाफोरखौ मोजाङै हाबनानै जोंनि बेसेबांसो कर्मि दङ आरो जोंनि सापर्टारफोर दङ आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोननि सिगाङाव जोङो हाबै हाबै रायजो राजानि गेजेराव हाबनानै जोङो मोजाङै बुजायनानै जोङो खौसेयै ज' हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन। नोंथांमोना UPPLआव सरकारनि समाव गोबां मदद मोनदों आरो खामानि मावदों बबे मोनसे एंगेलाव नोंथांमोना ओंखारबोनो गोनां जादों? जों थानाय समाव UPPLआव थानाय समाव जोङो खामानि दामानि मोनदों बे नङा माब्लाबाबो रावबो बुंनो हानाय नङा दे आसि थुनानै जोङो बबेबा जोंनि एरियायावनो जा सोरबा MLA सोरबा MP सोरबा EM बिथांमोना जोंनो दे खामानि होदों जे बेक्तिगत हिसाबै जेनेबा आंनो खामानि होदों होननानै खोन्थानो हानाय नङा।